खुलुमबाय लोगोफोर आंनि MN फेमिलि ब्लग चेनेल इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर नै बेसेबा गोबावनि उनाव दिनै अखा हालायबायना लोगोफोर अखा हाबाबो जारला अखा हायाबाबो जारलालै आंनि थाखायबा बिराद दिगदार अखा हाबाबो नै थाखा फैसानि थाखाय जारला आरो अखा हायाबा मानो आबादनि थाखाय बिराद दिगदार ना आबादफ्रा सेस गयानो देग्लाय रानजोब्बायसो आंना गय बिबारानो लोगोफोर ओमफ्राय दा अखा हालायबाय नै अखा हाबाबो ओरै खामायनायाव दिगदार ना आंनि थाखाय आरो बाङासिङा बोग्रा नालाय बे अखा हाबाथाय मालायनि न'आव अबाव मोननो रावबो जेबो हरा अखा हाबाय दैले दैथे जाबाय ओरैनो दिगदार जायो जेरैबो दिगदार आंनि थाखायबा ओरै आबादनि थाखाय नायोबा अखा नांगौ आरो थाखा फैसा खामायनायनि थाखायबा सान्दुं नांगौ नै मैया गारि लाबोनाय दंलै लोगोफोर बे गारिखौ दिनै गोदानानै फाननांगौ फाननानै बेसेबां मोनो बेखौ दा राननांगौ आरो सानैजों लाबोदों नालाय मैया ओंखारबाय नै थांनोसै अखाबो ख्रेब ख्रेब हागासिनो गोदानायाबा जागोन ना जायाथाय सानैजों गोदानानै लांनोसै फाननोसै नायलांबाय थादो लोगोफोर गारिखौ माबायदि गोदायो आं गारि गोदानाय खिथानाया माबायदि गोदायो मैया लाबोदोंमोन नालाय दिनैथ' थांला नागिरनो बे गारि गोदानायावनो सानसे लाखागोन हाबावोसो ना हाबावासो अट' गारि लाबोदोंमोन मैया फिसानो बेखौनो गोदानांगौ गोदायाबाबो दामानो मिलायहोनो हाया लोगोफोर दा गोदानोसै गोदानानै बेसेबां मोनो फाननोसै बेनिफ्राय रानलायलायनोसै आरो सेस गय बिबारानो रानजोब्बायमोन आंना गैया देग्लाय थाइजेननायबाबो देग्लायसो थाइजेनखादों गयानो थाइजेननायावनो बेदाब्रै बेदाबा थाइदोंमोन बिदि बेदाब्रै बेदाबा थाइबाथाय बेदासे नङा बेदासे थायोमोन नालाय दा गैया बेदासेबो थायाखिसै सान्दुंनि थाखाय जाखो ना अखानि थाखाय जाखो सोरबा लोगोफ्रा मिथियोबा कमेन्टआव खिथाहरदो सान्दुंनि जादों ना अखानि जादों ना थाइजेननायाव बेबायदिनो जाखायो गैया बेदासेबो थायाखिसै थाइनायालाय गासिबो थाइजोब्बायमोन बारजोब्बायमोन ओमफ्राय गैया बेदासेबो थायाखिसै आरो लोगोफोर बेखायनो मालायफोर अखा बिनायजों लोगोसे एम्बु बायदि आंबो अखा बिफाबाय आरो दा नै बेराफारसे अखा हाबा आंहा थाखा फैसा खामायनायाव बिराद झामेला जायो थाखा फैसा खामायनायाव अखा हाबाथाय बाङासिङा नागिरथाव जाया मालायनि न'आव थांथावा माथावा बाङासिङावथ' मिथिखागौ लोगोफ्रा माबायदि लेथ्रायाव दोनो बे लेथ्रानिफ्राय बोखांनो मालिकफ्रा हरनो बायो लेथ्रानिफ्राय बोखांना हरनो बायो आं बोखांनानै लांनो होनबाबो गावसोरनो मुगैयो बेबायदि आरोखि बाङासिङा बुस्थुखौथ' मोजां जायगायाव दोनखाया नालाय ओंखायनो अखा हाबाबो जारला अखा हायाबाबो जारला आंनि थाखायबा आरोखि आबादनि थाखायबा अखा नांगौ आरो थाखा फैसा नागिरनायनि थाखायबा सान्दुं नांगौ जेरैबो जारला दे होनब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आङो हानायखिनिखौ होलांबाय थानोसै गारि गोदानाय मा गोदानाय बेसेबांसिम गोदानो हायो बेबायदि आरोखि जोंनि बाङासिङा माबायाव स्क्रिप्टआव लाबोयोबा गारि लाबोयोबाबो गोदानांगौ गोदायाबा लाया आरो बेजों लोगोसे प्लास आरसि हरफानांगौ आरसि नङाबा बिराद डिस्टार्ब खालामो बेबायदि बेखायनो गारिखौ फानबाबो बाङासिङा स्क्रिप्टआव फानबाबो आरसिखौ हरफाथारनांगौ बिराद दिगदार नङाबा नायलांदो लोगोफोर नै लोगोफोर गारिया गैया दानला फानफिनबाय जों दस्रानो जों 4,800नि लाबोबाय 7,000नि फानफिनबाय नैबेनोमोन दानला जों दस्रा बेफारिनो फानफिनबाय लोगोफोर अखा हानायखाय दानाखिसै अखा हाना थिंग्रिं सिख्लाब दाननो दिगदार बिबु बख'गोरलायनांगौ बिखा बख'गोरलायनांगौ दानाखिसै नै लोगोफोर नै बिखा बिबुआ बेनोमोन बेखौ बख'नांगौमोन बाबाय अखा हानायखाय दानाखिसै जों लोगोफोर नै गुदामा बेनो नै गुदामाव लाबोनानै दोनफैबाय दाननो होननानै दानाखिसै नै बेनोमोन गारिया मैया जों लाबोनाया नै फिसासो फानाखिसै माबा दस्रानो फानफिनबाय जों दानला दानबा नुगौमोन लोगोफोर माबोरै दानो ना गारिखौबो दानलायलायोसो होननानै बुंलायनाय जागौमोन बेफोर नुवाखै नै
बे सारे माबा सर' दैलिक लड जायो गारि लड जागासिनो नै दाबो थांसै लोगोफोर गारि दाननो होननानै थांबाय नै फैफिनबायसो आं गारिखौ दाननाय जायाखिसै दे लोगोफोर नोंसिनो आङो गारि दाननायखौ देखायनो होन्दोंमोन ना गैया जायाखिसै दानाखिसै मानो होनबा अखाबो फुङाव हाबाय थाबायना ख्रेब ख्रेबनो एराथाया बोरै खेवबावगोन बोरै मारिबावगोन बोरै दानबावगोन होननानै दाना सासे बावनो जोंनिनो लोगो आरो फिरि बेबो बिदिनो बाङा सिङा नायग्रा बेहा जेबो खामानि गैया होननानै दाना बेहा बायलायबाय जों लाबोबाय 5,000नि दाना बेनो जों 7,000आव होना फैबाय गाव मारै मारै दानो गाव मिन्थिसिगौ आरो लोगोफोर जों दानाखिसै दानबाय थाबाबो सानसे गाहाम खामानि बेखार गोदोनानै थायो दा नै आं न'आव खामानि मावफैनो मोनबाय दस्रा खामानि अमा गुन्दै गैया अमा गुन्दै लायनांगौ बन एसे सिननांगौ बेखौ मावनो थाखायनो फाननोबालाय फानदो होनना बुङो लोगोमोन नालाय जों सियारावसो लाबोनाय नालाय दा फानबाय आरो फाननानै जोङो दा गाव गावबागाव न'आव फैजोब्बाय दा नै गाव गावबागाव न'आव खामानि मोनफैबाय नंगौना नङा लोगोफोर बहुद दिननिफ्राय अखा नांगौ नांगौ होनबाय दा अखाखौबो हानायखौबो रायनो हायाना अखा गैयिनि थाखायनो नै आसार मास जोबलायबाय सावन मास हाबलायबाय होमबाबो दाबो एम्बु बंग्ला गाबो एम्बु गाबो माथो गोदो जों उन्दै उन्दैबा सावन मास हाबबाथाय एम्बु गाबनायखौनो खोनायामोन माबा मा होनो जोंनाथ' गोदो हादानमोन नालाय ओरै हाग्रा खाथिमोन नालाय मा होनो सावन मास हाबबाथाय गावें गावें होनग्रा एम्फौसो गाबनाय खोनायोमोन दाना बिदि एम्फौखौनो गाबनाय खोनाला लोगोफोर फाग्लासो खुसेंग्रें गाबलायलायनोसैनि भाद्र मासनिफ्राय खुसेंग्रें गाबलायलायसिगोन दासिमबो एम्बु गाबो बोथोरा दस्रा जालांमारबाय खोमालै अखायाबो नाय एम्बु बुथारलाबायनानै जानायखायसो अखाखौ हाला नामा सावहोबाय नामा एम्बु बुथारनायनि एम्बुफ्रासो बोथोर जास्लाबनायनि आवगाय मानसिफ्राबो बुथारनानै जायै जाबायबा जोंबो मानसियाबो बेनि थाखायनो साव मोनबाय खोमा अखाफ्रानो नांगौ टाइमाव हाला बोथोर गैयि हायो मन्दिरफ्राव सोंबाबो माथो एम्बु बुथारनानै जानायनि माबा दुब्लियाव मारा होनायनि माइ माइरंखौ लेथेर फिथेर खालामो नोंसोरो दुब्लियाव मारा होनानैसो होनलायलाङो माथो दाख्लैबो मन्दिराव सोंलाबायबाय बिदिसो होनलाबायबायनो आं खोनादोंसो आरो मानसिफोर रायलायनायखौ सोरबा मन्दिराव थांनानै सोंहैदोंमोननो अखाया मानो हाला माला होननानै होनबायनो अखा हायैनि खोथाखौ नोंसोर बोथोर सौस्लाबै एम्बु बुथारनानै जायो बिनिनो सावनांबाय नोंसोरो माइ माइरंखौ दुब्लिफ्राव मारा होनानै लेथेर फिथेर खालामो बिनिनो सावनांबाय होनलाबायबायनो बोरै बोरै जाखो नंगौना नङा जाखो नंलायलांबाय आं बिदि सावनांदोंबाथ' आरो हानोबो नाङामोन अखायाबो नंगौना नङा लोगोफोर जानोबो हानाय ओंखायनो बोथोर गैयि अखा हाबाय दासिमबो एम्बु गाबो नै लोगोफोर खोनासंला एब' होनगासिनो नै बेलाय खोनाबायना गोदो सावन मास हाबबानो एम्बु गाबामोन आसार मासावल' एम्बु गाबोमोन दाना सावन मासबाबो एम्बु गाबो भाद्र मासबाबो एम्बु गाबोसो जालांबाय माथो बोथोरा उल्था जालांबायलै नंगौना नङा लोगोफोर बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअ'खौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम बाय बाय।